नांसैथ' आरोलै नेट हादानावबो नेट नांसै बरियानो एयारटेला जिअ'आ नाङा एयारटेलाल' दिनै लोगो मोनदोंमोन गासिनखौबो लोगो मोनजोबदोंमोनलै दिनै फैजोबदों गारियाव दंहैयोना दा लोगो मोनफिनगोन र' दा लोगो मोनफिनला खोन्थानि आं दा लोगो मोनफिनला खोन्थागोन देखायगोन आङो बिथांमोनखौ सनजयमोनब्रा सनजयमोन ओमफ्राय ओइद गोबांलै सोरबा सोरबा सिनायलायलाङा गासैखौबो लोगो मोनजोबदोंमोन मिथिबाय दाबायदि टाइमावलाय हगारला मानसियानो जायालै बारा साफा सानैल' नायो गैया दाबो रावबो लाइमुथि दंफैयो गिर्जा गबाय दासो मोनानिसो हाबलांगोननो दा मोनायावबो र' लाइभ होनानै देखायगोन नायबाय थादो नोंसोरो नायबाय थादो नोंसोर कवाटारैनो मायदि मोनो बेसेबांदो दाबो बिदियावनो दं एद सर्बनास दे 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 बेयावनो 145 कवाटार आयु कवाटारावनो 145 खा जायगायावनो मोनो ना माथो कवाटारल' हाथारो ने आइये कवाटारल'खौ लोंजायालै एसे बारा लोंनांगौ बे ल'खौलाय हाबसे होनोसैरा मोसौजों लागाव मोसौबो जालायबावोसो हाब दिनै रबिबार ना दिनै मोनखायो माथो लाइमुथियासो दंफैयोलै नै बलसो गेलेलाबायगासिनो ओरैहाय बाजार खाथियाव दं ओरै उसुंजों दङ ओरैहाय दा देखायनाय र' माहायनि आदै नोंहा आदै लागाव आदै बायदि नुदों ने आं चिरांनि माबा चिरां जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि गामिनि बेंथलनि औ बेंथलानोथ' चिरां जिल्लानि सिङाव थानाय ना बेंथलानोथ' ओरै
उदालगुरिबो गोग्लैबाय ओरैहाय बे चिरांजों गेजेराव आरो जोंना उदालगुरिबो होनजाबाय ओमफ्राय माबाबो होनजाबाय आरो चिरां माबा बेंटलबो होनजाबाय गेजेरावनो मोननैबो नामखौ लानो हायो। नेपाल नार्जारि नोंलाय अबेनिथो? सभाफ्रा देखायला बायदो दा सभाया गबाय मानसियानो गैले माबा बलिसो गेलेलाबायगासिनो दा 6थानिफ्रायसो जागोन ना 6थायाव देखायगोन आं 6थासोनिफ्राय जाफिनला देखायगोन आं दा बेफोरनो होगोन दा र' दे आं दसे दोनथ'नायसो दा फैफिनगोन आं थाथ' बाबु